आङो जोंनि बे रैमालि कलेज एकाडेमियाव जोंनि साम्बादिक बिथांमोनखौ आङो आबुङै जनायबाय जोंहा मैयानिफ्रायनो बेवहाय गोबां प्रग्राम जानानै थांदों। मैया अल बर' सिनियर सिटिजेनफोरनि मिटिंमोन। बे मिटिङाव जोंहा मोनसे सेन्ट्रेल कमिटि दानाय जादों आरो बे सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि गोदान हिसाबै सायख'जादों जोंनिनो मानगेजेर पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं श्री अमरस बर'खौ सायख'नाय जादों। दा मैया जोङो कमिटि दाखांनायनि उनावहाय बर्तमान जोंनि जायनाखि एनडिएफबिनि मुरब्बी दैदेनगिरि बिथां नरजन दैमारिखौ हाइकर्टआ जे थैजासे जेल जानायनि जाहोनायनि जे थांखि लादों बा राय होदों बेखौ जोङो निन्दा खालामदों। जोङो रिजलिउसन लानानै थांखि लानानै बेखौ सरकारनाव खावलायदों जिहेतुके रंजन दैमारि बिथाङा दाखालिनि जेनाखि 2020 27 जानुवारियाव होनाय जे बिटिआर एकर्ड पिस एकर्ड बेनि सासे सिगनेटरि जासेयावबो बिथांखौ दिनैसिम जे बेखौ सोनानै होनायखौ जोङो मोजां मोनाखै गोजोनाखै। बेनिखायनो जोङो मानगोनां मुख्यमन्त्रि श्री हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो खावलायनो लुबैदों बिथाङा जेरैखि जाया जिहेतुके सिगनेटरि हिसाबै रंजन दैमारि बिथांखौ थाबैनो जेलनिफ्राय माने दिहुननायनि बा रिलिज होनायनि बेबस्था लानांगौ अब्लासो जों गोजोनगोन। दा बेखिनिखौनो जोङो मैया रिजलिउसन लानानै जोङो दाबि जरायदों आरो दाबि खालामबाय थागोन। दा मैया जोङो दाखांनायनि उनावनो जोंनि जेनाखि अल बर' सिनियर सिटिजेन्स फराम बेनि दैदेननायाव दिनैहाय जोङो 1 अक्ट'बराव बे बिजनि रैमालि एकाडेमि कलेजावनो वर्ल्ड इन्टारनेशनेल डे अफ अल्डार पार्सनफोरनि मोनसे प्रग्राम जोङो लादों आरो बे प्रग्रामाव जोंहा गोबां सोद्रोमा बाहागो लादों आरो जोङो साथाम बैसोगोनां 90 बोसोरनि बारा बिथांमोनखौ आलासि हिसाबै लेंहरनानै जोङो फेलिसिटेसन होदों बान्था होदों। बिथांमोननि मुङानो जाहैदों खगेन्द्र बसुमतारी, गौतम बसुमतारी आरो अपेश्वरी बसुमतारी। बिथां बैसोगोनां साथामखौ दिनै जोङो बे रैमालि एकाडेमि कलेजाव लेंहरनानै दिनै इन्टारनेशनेल डे अफ अल्डार पार्सन बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो हादों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असीए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिस्काउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।